खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। डिब्रुगड़आव फिन आरोबाव खौरांगिरिखौ गाग्लोबनाय जाथाय। फोरमायथिनाय बादिब्ला खौरांगिरि हिरण्य बराया फैबाय थानाय समावनो उनथिंजायनिफ्राय उन सिनाय मोनै सोरबा सेंग्राया फैफाबाय थानानै उनथिंजायनिफ्राय राव होफ्लानानै हेलमेटजों खर'आव बुदों आरो गोबौ हाथियारजोंबो गाग्लोबदों आरो बुथारनो हुमखिबो होदों होननानै फोरमायथिदों गाग्लोबजानाय खौरांगिरिया। हेलमेटजों खर'आव बुनायनि जाहोनाव खर' आरो गोदोनायाव जोखोम जादों। दायो देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ होननानैबो खौरां मोननाय जादों। हाग्रामा महिलारी बिथाङा दिनै गोबां रायजो राजाफोरजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य आरो गोबां दोलोनि दैदेनगिरिफोरखौ लानानै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लागोन। बिथांजों लोगोसेनो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लागोन रिहन दैमारी बिथाङा आरो लोगोसेनो गासै सा-8 एबा सा-10 बिजाथिफोराबो समायखिरा लागोन। काकफोथाराव ड्राग्सजों लोगोसे सानै सुबुंखौ खादों पुलिसनि हान्जाया। मोनसे गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों पुलिसनि हान्जाया अरुणाचल फारसे थांबाय थानाय गंसे बास गारिनिफ्राय ड्राग्सजों लोगोसे सानै सुबुंखौ खादों। हमनो मोननाय ड्राग्सखौ गासै 80 ग्राम जागोन आरो बेखौ मोनद' साबुननि बाक्सुआव लाबोखुमादोंमोन होननानै फोरमायदों। बे जाथायजों लोब्बा थानाय सानै बिफा आरो फिसाजोखौ पुलिसआ हमदों। बिफानि मुङा जाबाय मन्टु दहतिया आरो फिसाजोनि मुङा सनिया गगৈ। हाग्रामा महिलारी बिथाङा UPPL दोलोखौ NDA-निफ्राय बोखारब्लासो BPF दोलोआ NDA-आव थागोन बुंनायनि सायाव फिनजाथाय होदों गिबि मन्थ्रिया। बिथाङा फोरमायथिदों दि UPPL आरो BPF मोन्नैबो हान्जानि गेजेराव माब्लाबाबो खौसे जानो हाया। बेखायनो समाव जों माबादि थिरांथा लानो नांगौ लागोन। UPPL, BJP, BPF बे मोनथाम दोलोआ सोरखाराव थानो हाया आरो सोरखाराव थानांगौब्ला मोननै दोलोआल'सो थानो हायो। दायो मोन्नैबो दोलोआ जोंजों दङ। जों बेखौ माबादि थिरांथा लानाय जागोन बेखौ लासै लासै सानगोन होननानै बुंथियो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। गंसे खारबाय थानाय रेलगारियाव हरखाबै अर खामदों। लखिमपुर नावबैसानि कथालपुखुरि स्टेशनाव जादों बे अर खामनाय जाथाया। अर नांनाय रेलगारिया माल रोगाग्रा गारिमोन। रेलगारिनि इन्जिनाव अर खामनायनि जाहोनाव रेलगारिखौ लाखिनो गोनां जायो आरो अर खोमोरग्रा हान्जानि हेफाजाबजों अरखौ खोमोरफिननो हायो होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बिसायख'थि जोबखांनायनि उनाव 27 नं नाग्रिजुलि बियाबाव BJP दोलोनि गेजेराव सोलिगासिनो दङ इसिङारि दावराव-दावसि। गोदानै सायख'जानाय नाग्रिजुलि बियाबनि BJP काउन्सिलाव काउन्सिलनि सोद्रोमा लक्ष्मी भजन दास आरो बिथांनि फंबाय दुलाल दासनि बेरेखायै गोख्रों अजद दैखांदों रायजो राजाफ्रा। फोरमायथिनाय बादिब्ला बारग' मावफुं सोद्रोमा धर्म नारायण दासनि बेसेन गोसा गारिखौ सेख'नो नाजानाय आरो हुमखि होनायनि अजद होदों। गोदानै सायख'जानाय नाग्रिजुलि बियाबनि BJP काउन्सिलाव काउन्सिलनि सोद्रोमा लक्ष्मी भजन दास आरो फंबाय दुलाल दासनि बेरेखायै। खुंथाय गोहो बायनायनि उनाव गिबि खेबनि थाखाय क'क्राझाराव UPPL दोलोआ CWC जथुम्मा खुंफुंदों। बे जथुम्मानि गेजेरजों UPPL दोलोआ 2025-2030 मायथाइसिम मोनसे बेरेखा दोलोनि रल लानानै खामानि मावनो थाखाय थांखि लादों। बेनि अनगायैबो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि गारांखौ बिटिआर एसेम्ब्लियाव आरो एसेम्ब्लिनि बायजोआव दैखांनो थाखाय थांखि लादों। बेनि अनगायैबो UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोबां बाथ्रा फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों आरो समाजारि बिजोंनि गेजेरजों BTC सेक्रेटारियेटनि इसिङारि खथाखौ आब्रुथि गैयै दिन्थिनायखौ गोख्रों फिनजाथाय होदों राजु कुमार नार्जारि बिथाङा। बिथांमोना दिनैहाय सेक्रेटारियेटनि सिङाव हाबनानै मिथिया सोर पारमिसन होदों बिथांमोननो बेबायदि ओरैनो नर्मेलि बेयाव हाबनोबा पारमिसन नांगौ जायो। मानो होनबा बे गभर्नर एटाची आरो बावहाय गभर्नरा फैनानैहाय जेब्लानाखि बाव एसेम्ब्लियाव फैयो बा बिथाङा जिहेतु हेड अफ द काउन्सिला हिज एक्सेलेन्सि गभर्नरासो जिखुनु काउन्सिलनि बा स्टेटनि हेडआ जाहैबाय हिज एक्सेलेन्सि गभर्नरासो जायो। गभर्नरा फैयोबा बिथाङा सेक्रेटारियेटआव थायोबा दान्दिसे समनि थाखाय रेस्ट लानो बा बिथाङा दसे हाबा मावनो बा माबा मोनसे बेबायदि आर्जेन्ट मिटिं थायोबा लानो थाखाय बे जे मोनसे गभर्नर एटाची मोनसे थायो मोनफ्रोमबो काउन्सिलावहाय। दा जोंनि बे काउन्सिलाव बेखौ साबना हामनायै रायजो राजानि रांजों बा बियो पाब्लिकनि जे टेक्सनि रांजों बेखौ बानायनाय जादों। बेयो रावनिबो पार्सनेल प्रपार्टि नङा। बिथाङा बे प्रपार्टिया प्रमद बर' सारनि नङा आरो बे प्रपार्टिया हाग्रामा महिलारी सारनिबो नङा। गतिके बे जिहेतु पाब्लिक प्रपार्टिसो दिनैहाय बिथांमोना इउटिउब कन्टेन्ट बानायनानै बे प्रपार्टिखौ प्रमद बर' सारनि प्रपार्टि बे प्रपार्टिया प्रमद बर' सारनि उन्दुग्रा
बाव थाग्रा होननानै देखायनो नागिरदों बियो नंखाय बियो जोबोद नंखाय बेखौ नोंथांमोना अफिसियेलि कनफार्म खालामनो हागोन बेयाव जायफोर केयारटेकारफोर दङ बा जाय बेखौ सामलायो जिएडि डिपार्टमेन्ट दङ जिएडि डिपार्टमेन्टआव बेखौ सामलायनो हागोन बे रावनिबो पार्सनेल प्रपार्टि नङा बियो गभर्नमेन्टनि प्रपार्टि बेयाव जेब्लानाखि जोंनि काउन्सिलनि आलासिफोर फैयो इनक्लुडिं गभर्नर चिफ मिनिस्टार्स बा बेबायदि प्राइम मिनिस्टार बा सोरबा सेन्ट्रेल मिनिस्टारफोर फैयोब्ला दान्दिसेनि थाखाय बाव रेस्ट लानानै गावसोरनि खामानिखौ जाहाथे मावनो हायो बेनि थाखायसो बे एटाचिखौ खालामनाय जादोंमोन बे फेसिलिटिसखौ क्रिएट खालामनाय जादों बे रावनिबो पार्सनेल प्रपार्टि नङा दा बिथांमोना हाबनानै आं नुदों जे माने बहाबा माने गाज्रि मोनसे सिचुएसनजों माने सरकारखौ होखारनाय बायदि खालामनानै बे प्रपार्टिफ्राव हाबनानै बेखौ माने मोनसे कियटिक सिन देखायनाय बा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारफोरनिसिमबो खावलायहरनाय थाबाय नोंथांमोना जाहाथे गावसोरनि डेक'रामखौ लाखिनानै जेखौ नंगौ बेखौ देखाय जेखौ नङा बेखौ देखायैया गाहाम आरो मोनसे आनरुलि मोनसे सिचुएसन क्रिएट खालामनो जाहाथे नोंथांमोना नाजाया बेखौनो आंनि खावलायहरनाय थाबाय